गिबियावनो नायगोन नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आसाम सरकारनि मोनसे मोजां स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों जाय स्किमनि जे नोंथांमोना ट्रेक्टरखौ खम दामावनो मोननो हागोन जेनेबा जुदि दायो जोंहा ट्रेक्टर गंसेनि दामा 10 लाख बा नोंथांमोना बे 10 लाखनि ट्रेक्टरखौ 1 लाखसोआवनो मोननो हागोन दै आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा दायो ट्रेक्टरनि दामा बारायनायनिफ्राय बारायगासिनो दङ 10 लाख 11 लाख 9 लाख गाहाम जाबाय दा बेनिखायनो ट्रेक्टरखौ नोंथांमोना बे आसाम गभर्नमेन्टनि बे स्किमनि जे नोंथांमोना लानो सानोबा 10 लाखनि ट्रेक्टरखौ नोंथांमोना 1 लाखसोआवनो मोननो हागोन दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायनानै लाखा मानो होनोबा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरगोन बे ट्रेक्टर स्किमखौ नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामहैनांगोन मा डकुमेन्ट्स होनानै नोंथांमोना बे ट्रेक्टर स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन आं बिनि बागै आबुङै खोन्थाहरनो सानदों भिडिअखौ बिनिखायनो नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायनानै लाखाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोखाबानो जाबाय नोंथांमोना माने गोबां मानसियानो जों ओरै आरो माने गोबां जोंहा स्किमफोर दङ सरकारनि नाथायबा जों बेफोर स्किमखौ मिथिनो थाखायनो जोङो माखासे स्किमफोरनि लाबफोरखौ जों लानो हाया दै नाथायबा जोबोद मोनसे मोजां स्किम जोंहा सरकारनि दङ दा बिनि गेजेरावनो जोंहा बे मोनसे स्किम बे स्किमनि नामा जाहैबाय जोंहा चिफ मिनिस्टार समग्र ग्राम्य उन्नयन योजना होननानै बे बुंदों दै बे स्किमनि नामा जाहैबाय जोंहा बिनिफ्राय ओरैनो बेखौ जोंहा बुंदों आसाम ट्रेक्टर स्किम आन्डार CMSGUY बे जाहैबाय जोंहा स्किमनि नामा दा बेवहाय मा इम्पर्टेन्ट खोथा होनाय दङ आरो सोर एप्लाइ खालामनो हागोन आं बेफोरखौ दायो खोन्थाहरजोबनोसै दै गिबियावनोथ' जोंहा बेहाय लिरना होखादों सोर बे ट्रेक्टरनि थाखाय आसामनि बे ट्रेक्टर स्किमनि थाखाय सोर एप्लाइ खालामनो हागोननो सासे हारसिं मानसिया एप्लाइ खालामनो हाया दै हारसिङै नोङो बे ट्रेक्टर स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदोंबा नोङो एप्लाइ खालामनो हानाय नङा नोंथाङा ग्रुपआवसो बे ट्रेक्टर स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै जोंहा लिरनानै होदों नैबे नायनो हागोन नै दरसे गामिनिफ्रायनो नोंथाङा माने मेम्बार कालेक्ट खालामनांगोन माने नोंथाङा गावनि लोगोफोरखौ आबादारि लोगोफोरखौ लोगो लालायदो गामिनिखौ नोंथांमोननि गामियावथ' थाखागोन नालाय गोबां आबादारिफोर आबाद मावग्रा मानसिफोर गोबां थागोन 8 जन 10 जनसो माने 8 जननिफ्राय 10 जननि गेजेराव जायखिजाया नोंथांमोना ज' जालायदो आरो नोंथांमोना ज' जालायनानैसो बे ट्रेक्टर स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौ मिथिनानै लादो आरो बिनिफ्राय बेहाय बुंदों गामि दरसेनि जानांगोन मेम्बारफोरा नोंथांमोना गासिबो गामि दरसेनि जानांगोन जेनेबा बेलेग गामिनिफ्राय सासे बेलेग गामिनिफ्राय सानै बेबादिबा जानाय नङा नोंथांमोना गासिबो दरसे गामिनियानो जाजोबनांगोन जेनेबा हमना ला नोंथांमोना 8 जनाथ' जाथारनांगोन नालाय 8 जन आरो 10 जननि गेजेराव नोंथांमोना ज' जानानैसो बे ट्रेक्टरखौ बख'नो हायो जेनेबा 8 जन जाबायबा नोंथांमोना बे गासिबो 8 जनबो मोनसे गामिनिनो जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे ट्रेक्टर स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन गामिया बेलेगनिबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ मिथिना ला दा बिनिफ्राय इम्पर्टेन्ट खोथाफोरखौ आं बेहाय खोन्थाहरगोन दै बिनिफ्राय न'खरनिफ्राय सासेल' मेम्बाराव थानो हागोन माने मेम्बाराव माने ग्रुपआव थानो हागोन आरो जेनेबा सासे थाखाबाय आरोबाव सासे न'खरावनो सानै थानो सानदोंबा बेबादिया जानाय नङा न'खराव सासेल'आ नोंथांमोना जानो हागोन बेखौ मिथिना ला दा बिनिफ्राय फैदो ट्रेक्टरखौ नोंथांमोना खम दामावनोथ' मोनगोन होन्दों नालाय दा बेसेबां खम दामाव मोननो हागोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों जोंहा आसाम सरकारानो बे स्किमनि जे नोंथांमोना एप्लाइ खालामोबा 70% साबसिडिखौ नोंथांमोननो होखागोन माने 70% नोंथांमोननिसिम होखागोन अब्ला फैसाया बेसेबांनो मेक्सिमाम 5.5 लाख साबसिडि होगोन ना आसाम सरकारा बे स्किमनि जे नोंथांमोना ट्रेक्टरखौ लायोबा बिनिफ्राय बाखि थानाय 20%खौ नोंथांमोना लन हिसाबै बेंकनिफ्राय लानो हागोन बेनिफ्राय 10% फैसाखौल' नोंथांमोना होनो नांगोन 20% बाबो नोंथांमोना साननानै लाखादो जेनेबा आसाम सरकारनो 5.5 लाख साबसिडि होखाबाय जुदि हमना ला ट्रेक्टरनि दामा 9 लाख बा अब्ला बेसेबां थाहैखो 4 लाख थाबाय होननानै बेखौ बुंनो नांसिगोन 4 लाखआव 20%आनो जोंहा आरोबाव नोंथांमोना लन लानो हासिगोन बेंकनिफ्राय बिनिफ्राय 10%ल' अब्ला नोंथांमोना सासेयाव जुदि मेम्बारा नोंथांमोना ज' जाबाय जेनेबा गासिबो लोगो नांनानै 8 जनसो नोंथांमोना जानानै ट्रेक्टरखौ बख'नो सानबाय अब्ला नोंथांमोना सासेयाव 10,000बो गोलैनाय नंबावासो 10,000सो गोलैबाय होननानै बेखौ सानना लादो आरो जुदि 10 जन जायोबा बिनिफ्राय 10 लाख बा ट्रेक्टरनि दामा दा बेबादिनो नोंथांमोना ट्रेक्टरखौ बख'नो हागोन दै दा बे 20% लन एमाउन्टखौथ' नोंथांमोना लासैसो बेखौ सुख'नांसिगोन जेनेबा 20% नालाय आरो बेसेबां जानो एसेबां बुरजा जाखाला जोंहा 70%आनो नै आसाम सरकार नोंथांमोना साबसिडि होखादों बे स्किमनि जोहै 20%आ नोंथांमोना बेंकनिफ्राय लन हिसाबै नोंथांमोना माने EMI जाबाय आरो बियो दानलांबाय थासिगोन बेंकनिफ्राय नोंथांमोना बेखौ गासिबो ग्रुपआव रानलायनानै होनांसिगोन एसेयैनो बारा गोबाव समनि थाखायथ' बे जाखानाय नङा 20% एमाउन्टआलाय बेसे बुरजा जानो
दा बिनिफ्राय 10% खौथ' नोंथांमोना गासिबो होगासिनो नालाय 1 लाखसोआ जाहैसिगोन आरो होनाया नोंथांमोना सासेयाव जुदि 10,000 होयोबा 10 लाखनिबा अब्ला 1 लाख होनांगौबा 10 मेम्बार बा सासेयाव 10,000 गोलैसिगोन आरो दा बेखौ नोंथांमोना गासिबो बुजिबाय जानांगौ दै बेबायदि नोंथांमोना ट्रेक्टरखौ मोननो हागोन दानिया फैदो मेन खोथायानो जाहैबाय बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बेफोरखौ खोन्थाहरनो सानदों आरो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरगोन नोंथांमोननिसिम माने डकुमेन्ट्स मा नांगौ आरो फर्मखौबो आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनावनो होनानै दोनगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो डाउनलड खालामनानै एप्लाइ खालामो बेनिफिट्सखौथ' आं खोन्थाखाबायानोसै नोंथांमोना बेसेबां पार्सेन्टेज मोननो हागोन बे फुरा लिरना होनाय दंजोबो ट्रेक्टरजों लोगोसेनो नोंथांमोना मा लानो हागोन बेबो जोंहा दंजोबो नोंथांमोना नायबानो जाबाय नै एसेसरिज मा मोनफागोन बेखौ जोंहा बेहाय लिरनानै होदों बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना ट्रेक्टर ट्रेलार बायदिसिना बे दंजोबो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बेफोरखौथ' नोंथांमोना नायखागोनखा ट्रेक्टरखौ जाहाथे नोंथांमोनालाय बोरैथो लानो दा बिनिफ्राय एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेखौथ' खोन्थाहरखाबाय दानिया फैदो एप्लिकेसन प्रसेस नोंथांमोना बेखौ बबे जायगायाव थांनानै एप्लाइ खालामहैनांगोन नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानैसो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामहैनो नांगोन दै बेखौ मिथिनानै लाब्लानो जाबाय आरो नोंथांमोना गासिबो साफ्रोमबो जेनेबा नोंथांमोना 8 जन लोगो नांनानै ट्रेक्टरखौ बख'नो सानबायबा अब्ला नोंथांमोना ग्रुपाव लोगो नांनानै बख'गोन नालाय दा बेवहाय गासिबो नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड डकुमेन्ट्सफोरखौ होजोबनांगोन मा डकुमेन्ट्स होजोबनांगोन आं बेफोरखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बेवहाय बबेयाव थांनानै एप्लाइ खालामहैनांगौ आं बेखौथ' खोन्थाखाबाय नोंथांमोननिसिम डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव दानिया फैदो नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होनो नांगोन नोंथांमोना गासिबो ग्रुपनि मेम्बारफ्रा नोंथांमोना खैजन मेम्बार लोगो नांनानै ट्रेक्टरखौ बख'नो सानदों नोंथांमोननि गासिबनिबो आधार कार्डखौ नोंथांमोना होजोबनांगोन बिनिफ्राय रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय नोंथांमोना आइडेन्टिटि कार्ड हिसाबै नोंथांमोना पान कार्ड नोंथांमोना होनो नांगोन बेहाय पान कार्ड गासिबो मेम्बारफ्रा होजोबनांसिगोन आरो पान कार्डखौ भटार आइडिखौबो नोंथांमोना होजोबनांगोन गासिबो मेम्बारफोरा बिनिफ्राय ग्रुपनि बेंक एकाउन्ट आरो बेंक एकाउन्ट पासबुक नोंथांमोना होनो नांगोन माने ग्रुपाव नोंथांमोना बेंक खुलिनांगोन आरो माने बेंक एकाउन्ट खुलिनांगोन बिनिफ्राय नोंथांमोना बे ग्रुपनि बेंक एकाउन्टनि पासबुकखौ नोंथांमोना होनो नांगोन बेखौ मिथिना ला बिनिफ्राय नैबे केसिसि दङबा नोंथांमोना होबानो जाबाय मेम्बार्सफोरनि दङबासो होनदों इफ एनि गैयाबा जेबो नङा बिनिफ्राय नोंथांमोना मोनसे एफिडेभिट फर्मखौ नोंथांमोना माबानांगोन पावार अफ एटर्नी फर अथराइज सिगनेटरि इन द फर्म अफ एन एफिडेभिट बेखौ नोंथांमोना कर्टआव लानो हागोन बेखौथ' नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांदो नोंथांमोना रायलायहैबानो जाबाय डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसारजों बिनि उनाव नोंथांमोना मिथिगोन माबोरै एफिडेभिट खालामनांगौ बेखौ नोंथांमोना एसेबां माने टेनसन लानो नाङा बिनिफ्राय लेन्ड हल्डिं नोंथांमोना गासिबो होजोबनांगोन ग्रुपाव गासिबो जायफोर नोंथांमोना बे ट्रेक्टरखौ लानो सानदों ग्रुपाव 8 जन जाबाय अब्ला बे 8 जन मेम्बारफ्राबो गासिबो गावबागावनि लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन लेन्ड हल्डिंखौ नोंथांमोना होनो नांगोन नोंहा जुदि हायानो गैयाबा नोङो बे ग्रुप मेम्बाराव थानो हानाय नङा 8 जन लोगो नांगोनबा 8 जनाबो गावबागावनो हा थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मानो होनोबा नोंथांमोना लेन्ड हल्डिं होनो नांगोन नालाय गासिबो मेम्बारा बिनि थाखायसो आं बेखौ बुंहरनाय जादों बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट दङबा होनांगोन होननानै बे बुंदों नोंथांमोननियावथ' कास्ट सार्टिफिकेटआ थाखागोनखा कास्ट सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बिनिफ्राय फर्मखौ नोंथांमोना बहा मोनगोन फर्मआ नैबे दंखायो नै जोंहा फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन नै बे जाहैबाय जोंहा नै बिथिं दङ आरो नै बिथिं आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों बहा थांखो अफलाइनसो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन दे बेखौ बेहायनो दंजोबो र' 1 मिनिट बेनिफिट्सआव नैबे एप्लिकेसन फर्म नोंथांमोना बेहाय फैनानै डाउनलड खालामनो हागोन आं बे एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनखादों आं जेरै नोंथांमोननिसिम बेखौ डाउनलड खालामनानै आं खोन्थाहरबावनोसै बेहाय फर्मआ माबायदि दङ आं बेखौ नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरखानो सानदों ओरैनो गोरलैथार बेखौ नोंथांमोना गासिबो फिलआप खालामनो हागोन नैबेलाय फर्मआ नोंथांमोननिया बे फर्मखौनो नोंथांमोना फिलआप खालामना होनांगोन दै बेहाय ओरैनो बेसिक डिटेल्सफोर दंजोबो नोंथांमोना नायजोबबानो जाबाय नेम अफ द ग्रुप नोंथांमोना गासिबो नायजोबदो बेवहाय नोंथांमोना बेबायदिनो बेखौ फिलआप खालामनानै होनो नांगोन दै आरो जेनेबा नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपफोर जा हौवाफोरनिबो दङना नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दै जुदि सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथांमोना जेनेबा हमनानै ला 8 जनसो दङबा 10 जनसो दङबा नोंथांमोना बेखौ
फिलआप खालामनानै नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआवनो आरामसे बे ट्रेक्टरखौ बख'नानै नोंथांमोना आराम ग्रुपआव माने थासिगोन नालाय आराम नोंथांमोना बेखौ भारा बोनानै एबा सालायनानै नोंथांमोनाबो गावबा गावनि खामानियावबो बाहायनो हागोन आरो मालायनियावबो नोंथांमोना ट्रेक्टरखौ हगारनानै नोंथांमोना फैसा खामायनो हागोन आरो दा बिनिखायनो नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनो ना मायो नोंथांमोना एप्लाइ खालामनो जाबाय आंथ' नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबाय बबे जायगायाव थांनानै बे ट्रेक्टर स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनांगौ बेखौ डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव मोजाङै सुलु लाहैग्रो नोंथांमोना जुदि मोजाङै बेखौ मिथिनो सानदोंबा दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामनो जाबाय आरो बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायनाय थायो नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय मानो होनोबा आङो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम सानफ्रोमबो स्किमफोरनि आपडेटखौ हरबाय थायो नोंथांमोना जुदि स्किमफोरनि आपडेट मोनबाय थानो लुबैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय आरो जोबनायाव नोंथांमोना गासिबो दायो भिडिअखौ लाइक खालामजोबबानो जाबाय गोजोन्थों